खुलुमबाय बयखौबो। बे समाव मोनसे सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना थामनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ। रायजो राजाफोरखौ बोरै सिबिनांगौ बेखौ टिउसन लादो प्रमद बर'आ भुटान पार्टि इन्टारनेसनेलजों होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। नब कुमार ब्रह्म जिल्ला नेहाथारि भुटान पार्टि इन्टारनेसनेलनि नब कुमार ब्रह्मआ बिनि अनगायैबो खौरांगिरिनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंदों आरो बेजों लोगोसेनो गोबां आइजोफोरानो आदानि कम्पानि लाबोग्रा दालालिफोरखौ जेरावखि थाया मानो नागिरनानैब्लाबो दानगोन, बिनि थैखौ जोङो लोंगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव माखासे आइजोफोरा गोख्रों रावजों बुंबावदों। रायजोफोर बेफोरबादिनि जोंनि खांनाय फिनाय बिफां लाइफांखौ गासिबो जुदि अनास्था खालायोबा बे आदानि लाबोग्रा दालालिया गवा बबावहाय दं, बबे खनायाव जों नागिरगोन। जोंनि आइजो पार्टिफ्रा खालि महर लानो हागोन हाया? खालि महर जानानै, खालि महरा आखायाव थुंग्रि लानानै न'खर न'खर नागिरनानै आदानि कम्पानि लाबोग्राखौ जोङो दानगोन, बिनि थैखौ जों लोंगोन। आगदाजों गायनानै आखिजों फुबाय थानायखौ जों सह्य खालामनो हाला। बबेबा फेमिलिया एरा लाबानो थायो नामा? भारतआव जेनेबा 130 कौटियाव दिनै 150 कौटि जाहैबाय, एराखै नामा? दाना एरनाय लोगो लोगो हाग्राखौ दै एवस्रांना थानांगोन ना? मासि बुरभक सरखार बेलाय। दिनै सालबारि एवस्रांबा बेखौ बुंगोन बिथांमोनहा अबैध खासलेण्ड दखल खालामना थाग्रा एवस्रांग्रा, जोंनि बनान्सलखौ जाजोब्बाय। आरे जोंहा अर्थनैतिक भाबै जोङो जेरावनाखि जोङो जुरुला जानानै दङ, जोंनि जिडिपिखौनो बिथांमोनहा होनो हायाखै। भटार पार्टि इन्टारनेसनेला बिगियान सन्मत भाबै बुंदों जोंनि जिडिपिखौ बिथांमोनहा मानो होनो हायाखै। लिडारफ्रा थगायनो हाला, सांग्रां जा रायजोफोर। बे 7%ल' गोनांखौ जों मानो गिनांगौ? 93%आ जों गैयैजोब। 93%आ बेवहाय जों जाथि होननानै जोङो जेबो साना, जों गासिबो भटारजोब। सोरबा UPPL, सोरबा BPF, सोरबा माबा माबि दलाव थानो हागौ, खिन्थु भटाराथ' जोङो बयबो भटार नंगौना नङा? बेखौ एखुबाय थायोबा जों भटारा बोरै जिरायनानै थानांगौ जाखो? सोरनि रायजो बेलाय? কাৰ ৰাজ্য? বড়োলেণ্ড বুলি কৈছে। বড়োলেণ্ডত যদি বড়োকে যদি উচ্ছেদ কৰে, কি কি চৰকাৰ এইটো? आङो आदानि कम्पानिखौ जोंनि 6 सिडिल ट्राइबेल बेल्ट ब्लकआवहाय आं जाहोआ। मानो होनो होमबा जोंहा दा बे ट्राइबेल बेल्ट ब्लक ओनसोलाव जोङो संसार जादों, गथ' गथाय लानानै बिसि फिसा रुजु रुमुयै जोंनि रायजो जानाय, बिफां लाइफां गायनाय, समायना रमायना जों जानो नागिरनायखौ आदानि कम्पानिया जोंखौ साखार खालायनो नागिरदों नामा? आं मोजां मोनाखै। जाय मानसिया आदानि कम्पानिखौ लाबोनो नागिरदों बे आदानि कम्पानिखौ बन्द' खालाय, आरो जाहाथे दस्रा जायगाजों लानानै आदानि कम्पानिखौ बानायहै। थेवबो जोंनि 6 सिडिल हायावहाय मालाबाबो दादोनथों। जोंहा बे जायगायाव सासेयाव 20 बिगा खरि हा थाबाबो गायग्रा गैया, फुग्रा गैया। जोङो बे ओनसोलाव आबाद सुखानजोंहाय जोङो मावनानै जायो। जेबादि बालाबारियावहाय जोङो नावजोंहाय मावनानै जानायफोरबादि जोङो गासिबो जोङो सुखान आबाद मावनानै सान्दुं अखा बिफां लाइफांखौ गायनानै आबाद खालायनानै जोङो गावनि फिसाखौ जेरोखोम खाङो, मोस्रोम जोसि मोजाय जोसि बिफां लाइफांखौबो जोङो बेबायदि खालायनानै जोङो बिराद मोजाङै खाङो। बेफोरबादिनि जोंनि खांनाय फिनाय बिफां लाइफांखौ गासिबो जुदि अनास्था खालायोबा बे आदानि लाबोग्रा दालालिया गवा बबावहाय दं, बबे खनायाव जों नागिरगोन। जोंनि आइजो पार्टिफ्रा खालि महर लानो हागोन हाया? खालि महर जानानै, खालि महरा आखायाव थुंग्रि लानानै न'खर न'खर नागिरनानै आदानि कम्पानि लाबोग्राखौ जोङो दानगोन, बिनि थैखौ जों लोंगोन। फार्स्टनिफ्राय जोंनि आदानि कम्पानि लाबोग्रा दालालफोरखौ जोङो नागिर नागिर न'खर न'खर आइजो माहारिफ्रा न'आव हाबनानै दबदायजोबनांगौ। दबदायनो हागोन हाया? दबदायनो हागोन हाया? जान्जि खाफाग्रोना खाफ्राया? जान्जि खाफ्रायाबा। सिक्स सिडेल ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जोङो थांनानै थानायनिफ्राय थायैयानो साबसिन। प्रमद बर' सारा जोंनि ट्राइबेल ब्लकआवहाय आदानि कम्पानिखौ दा लाबोथों, दस्रा जायगायावहाय लांथों। जे जायगायाव दस्रा हारिनाव मेरला हाखास दं, बे हाखासफ्राव लांनानै दोनहैथों। थेवबो जोंनि बर' हारि जानायखौ गुरलाय गुजाय। नों बर' हारि नंगौना नङा सार? नोंनावसो आङो सोंहरनाय जाबाय सार। नोङो साननानै नाय, जोंनि बर' हारिखौ मेगनाव मोदै खुगा खदै खालायनायखौ नों मोजां मोनगोन नामा? जाहाथे जोंनि जायगायाव जोंखौहाय हेल्प होफैनो गोसो जायासै। जोंनि संगठनफ्रा मा मा संगठन दं, बे संगठनफ्रा मानो जोंखौ हेल्प होफैयाखै? जोंखौ मानो खाराव माराव सानाव हराव ओंखाम जानाय सुख गैया, उन्दुनाय सुख गैया, मानो असान्थि खालायनो नागिरखो? मोनफ्रोमबो संगठना जोंजोंहाय हेल्प गैया नामा? मोनफ्रोमबो संगठना जोंखौहाय सुबिदा होनो थाखाय माबा खालायाखै नामा? जोङो बेखौ खावलायनानै जों जान्जि खाफ्रागोन। समस्त बे जोंनि बिटिसि हालामनि बिटिसिनि भटार रायजोफोर आरो आसाम बासिफोर आरो जोङो भारतनि खना खनला थानाय जोंनि भटारफोर, मिथिनो गोनां बाथ्राया बेनो, आगदाजों गायनानै आखिजों फुबाय थानायखौ जों सयज' खालामनो हाला। भटारफ्रा भटारखौ रायजो राजा होनना बुङो, रायजोआनो राजा होनना बुङो भटारफोरखौ। आरो बे राजाखौ बिथांमोनहा बोरै बुखुबाय थानो हायो, एरखुबाय थानो हायो? बे मोनसे सोंलुनाय। दिनै भटारखौ जुदि मान होनो रोंदोंब्ला रायजो रजा बिथांमोनहा मा दिनै रायजोखौ एरखुबाय थानाया, होखारबाय थानाया बिथांमोननि फान्दामेन्टेल राइट दं नामा? फान्दामेन्टेल राइट दं नामा? अधिकार दं नामा? जे थाखानाय जुगामै रायजो जानाय, जे 30 बोसोर 40 बोसोर रायजो जानायखौ बिथांमोनहा एरखुनो हानाय। जों बेवहाय रिफिउजि नङाथ', जोङो बांलादेशनिफ्राय फैयाखै बा बबेबानिफ्राय फैयाखै, जोङो बेनिनो खिलन्जिया, बेनिनो जोङो जोनोम मोननाय, बे जायगायावनो थानाय। दिनै सासेनिफ्राय सानै जायो, साथामनिफ्राय साब्रै जायो। फेमिलियाथ' एरा लाबानो थाया, बबेबा फेमिलिया एरा लाबानो थायो नामा? भारतआव जेनेबा 130 कौटियाव दिनै 150 कौटि जाहैबाय, एराखै नामा? दानि एरनाय लोगो लोगो हाग्राखौ दै एवस्रांना थानांगोन ना? मासि बुरभक सरखार बेलाय। दिनै सालबारि एवस्रांबा बेखौ बुंगोन बिथांमोनहा अबैध खासलेण्ड दखल खालामना थाग्रा एवस्रांग्रा, जोंनि बनान्सलखौ जाजोब्बाय। आरो जोंहा अर्थनैतिक बाबै जोङो जेरावनाखि जोङो जुरुला जानानै दङ, जोंनि जिडिपिखौनो बिथांमोनहा होनो हायाखै। भटार पार्टि इन्टारनेसनेला बिगियान सन्मतभाबै बुंदों जोंनि जिडिपिखौ बिथांमोनहा मानो होनो हायाखै। 2011 सनाव 137 जन एमपिया बेखौ सिक्रिथि होखानाय दङ जे नोंथांमोनहा जिडिपिनि खावसे थाखाखौ नोंथांमोनहा मोनबाय थागोन होननानै सिक्रिथि होखानाय दङ, राजि जाखानाय दङ। 137 जन एमपियानो सिगनेटरि पार्सना जोंना आसामावनो कय एकजन दंखायो। सर्बानन्द सन'वालाबो सासे सिगनेटरि पार्सन। लिडारफ्रा थगायनो हाला, सांग्रां जा रायजोफोर। बे 7%ल' गोनांखौ जों मानो गिनांगौ? 93%आ जों गैयैजोब, 93%आ बेवहाय जों जाथि होननानै जोङो जेबो साना, जों गासिबो भटारजोब। सोरबा UPPL, सोरबा BPF, सोरबा माबा माबि दलाव थानो हागौ, खिन्थु भटाराथ' जोङो बयबो भटार नंगौना नङा? बेखौ एखुबाय थायोबा जों भटारा बोरै जिरायनानै थानांगौ जाखो? खौसे जानांगोन, बिथांमोनखौ जोङो नेथानिफ्राय एंग्लाय होनांगौ। सोरनि खामानि बेलाय? मा मावजिखौ गाथा गानहोनो एन्जरा मिथिं जानानै मावजिखौ गाथा गानहोनो हायाखैमोन, नङा होमबा? मोनसे सल'आव दङ, गाथा गानहोनांगोन जोङो बे मावजि सिखारिखौ। बे गोदोनि माबा सल' बाथा खोनासंला आरोखि जोङो। 93%आ भटारा बे 7% लिडारखौ होख्रेमनो बारा गोबाव नाङा, मिथिबाय? दा जोङोसो खौसे जानो हायाखै। नै दासो एसे जोङो सरसा खालामदोंमोन, मोनसे कमिटि खालामबानो बे कमिटिनि नेथाखौ बासिनानै बिथांमोना थाखाजों फबनानै दोनो। बे भारतनि राजखान्थिनि मोनसे हुदा जालांबाय। दिनै भट लानोबो फैसा राननानै होनाय, सोरबा दल संगठनखौ थेर बेथेर खालामनो मा खालामो, थाखा राननानै होनाय, माइनास खालामनानै लाखिनाय। बेबादिजों जोंखौ जाब्रेगासिनो दं, जाख्ल'गासिनो दं। खोथाया बेयावल' नङा, মই এইটো ক'ব বিচাৰিম, ইমান দিনৰ পৰা ইয়াত আছে, ইমান দিনৰ পৰা ইয়াত আছে, মানুহ বাঢ়ে না কমে? মানুহ বাঢ়ে না কমে? চৰকাৰৰ ওচৰত মই এইটো প্ৰশ্ন কৰিম। মানুহ বাঢ়ি থাকে, পৰিয়াল বাঢ়ি থাকে। আজি যিখন দেশত 100 কোটিৰ পৰা আজি 150 কোটিলৈ আগবাঢ়ি আছে। এইখন দেশত জনসংখ্যা কমা নাই, জনসংখ্যা বৃদ্ধি হোৱাৰ কাৰণে, জনসংখ্যা বিস্ফোৰণ ঘটাৰ কাৰণে আজি পাহাৰ, পৰ্বত, নৈ, খাল, বিল আদি সম্পূৰ্ণ ঠাইত আজি মানুহ বসবাস কৰিবলগীয়া হৈছে। আজি চীন দেশৰ যেনেকৈ বাংকিত থাকিবলগীয়া হৈছে, ভাৰতবৰ্ষত তেনে বাংকিত থাকিবলগীয়া হ'ব পাৰে। গতিকে আমি উচ্ছেদ কেতিয়াও কৰিবলৈ নিদিওঁ। যিসকলৰ পৰা আপোনালোকে ভোট লৈছে, সেইসকলক আপোনালোকে বিদেশীৰ নিচিনা আপোনালোকে খেদিব, পহু খেদাৰ নিচিনা খেদিম, আমিও খেদিম, চৰকাৰক আমিও খেদিম। আৰু ইয়াত দায়ী হ'ব কোন? যেতিয়া সংঘৰ্ষ হ'ব, প্ৰশাসনৰ লগত যদি আমাৰ সংঘৰ্ষ হয়, সেই দায়ী চৰকাৰে দায়ী হ'ব, আমি দায়ী নহওঁ। যিহেতু চৰকাৰে আমাৰ দাবী পূৰণ যদি মানি নলয়, তেতিয়াহ'লে নিশ্চয় এইটো কিবা এটা হ'বও পাৰে। গতিকে সংঘৰ্ষৰ কাৰণে দায়ী হ'ব কোন? সংঘৰ্ষৰ কাৰণে দায়ী হ'ব চৰকাৰ, আমি নহওঁ। আমি ভোটাৰ, আমি একগোট হ'ম, না জাত না পাত, ভোটাৰ এক জাত। আৰু মনত ৰাখিব ৰাইজ, আজি বড়োসকলক উচ্ছেদ কৰিব চৰণী ৰাজ্য বোলে। কাৰ ৰাজ্য? বড়োলেণ্ড বুলি কৈছে। বড়োলেণ্ডত যদি বড়োকে যদি উচ্ছেদ কৰে, কি কি চৰকাৰ এইটো? বড়ো হাৰি খৌছে যা কয় না নকয়? কেনেকে খৌছে হ'ব? बोरै खौसे जानो बर'आलाय? सोरखौबा होखारनाय, सोरखौबा गायनाय, सोरखौबा फुनाय, बेबायदिबा बोरै खौसे जानो? जोंथ' बेहाय फैनानै मिथिफैबाय, माखासे मानसिया सिं सिं फानखोमानोबो नाजादों। दालालि दङ, दालालि हुसियार होन, दालालि हुसियार होन, दालालि खालामनो मोना, दालालि खालामनो मोना। आरो नोंथांमोनहा आयेनजोंबो खारनो थाखाय दिनैनिफ्रायनो बे जायगानिफ्रायनो बे नुनखावा, बे फानबारि 2 नं फाट नुनखावानिफ्राय नोंथांमोना सांग्रां जादो। समस्त बे जायगानिफ्रायनो एकदम नर्थ लखिमपुर धेमाजिसिम, एकदम लेखाबालिसिम, अरुणाचल बर्डारसिम, जाहाथे बे खासलेण्डआव थानाय बा नामजारि गैयै हायाव थानाय मानसिफोरखौ जाहाथे उच्छेद खालामा। वार्निं होनांगौ, गोख्रोङै वार्निं होनांगौ। जोङो बांद्रायबा जोङो रावनोबो भट होनाय नंला। रायजोफोर, आसामबासिफोर, 9था सबियाव भट होगोन जों, 9थायाव रावनोबो भट होला जोङो। 9थाखौ मिथि।